Hello guys, welcome back again मोनसे आंनि गोदान भिडिअआव गासिबो बरायनो थाबाय। दिनै माने मा खालामो मा मागोन बेखौ मोननानै आङो दिनै गय जाबाय आरोना। गाज्रि होनना सानाङा गयसो जादों आङो। सिकर जायाखैबा माबा मोनसे गुटखा जायाखै आरोना। लोगोफोर दिनैनि भिडिअआ ब्लग जानाय नङा। दिनैनि भिडिअआ एसे बेलेग टाइपनि जागोन। आं नोंथांमोननो खिन्थिलांगोन मा भिडिअ आं दा देखायनो नायदो। नोंथांमोन नायलांबाय थादो स्किप खालामालासिनो भिडिअखौ। बुंदो दे बुंदो। लाजिदो आं बुंथिनोमोन बुङाखै। नोंथांमोननि अननायाव दिनै आङो आंनि इउटुब चेनेलाव 1K साबस्क्राइबार कमप्लिट खालामनो हाबाय आरो बेनि उनाव आरो 4000 वाट्स आवार कमप्लिट खालामनो हाबाय नोंथांमोननि अननायाव। नोंथांमोना बेफोरबायदिनो सापर्ट खालामबाय था आरो उनावबो बेफोरबायदिनो सापर्ट खालामबाय थागोन बेखौ गोसो गोरबोनिफ्राय आसा थाबाय नोंथांमोननिसिम। जेनेबा आं दहाय सिगाङावथ' बुंदोंमोन नालाय ब्लग भिडिअ जानाय नङा होननानै। होमबा मा भिडिअ नोंसोर दा सानगासिनो खोमा। दिनैनि भिडिअआनो जाबाय आङो इउटुबाव वाट्स आवार 4000खौ कमप्लिट खालामनो हाबाय नालाय बेनिफ्राय आं मनेटाइजेसन खालामनानै इउटुबनिफ्राय गुगल एडसेन्सखौ आं मोनबाय। बेनि थाखायनो आं भिडिअखौ देखायनो होननानै नोंथांमोननि सिगाङावबो जाहाथे बेयो आंनि फिउचारावबो आं उनाव नायफिननो हायो बेफोरबायदि माने बेनि थाखायनो भिडिअ बानायना दोननाय जादों आरोना। ओमफ्राय जेनेबा जादों माने बानायबाय आरोना भिडिअखौ। ओमफ्राय भिडिअखौ बानायनानै जेनेबा उनावबो नायनो हागोन आं बेफोरबायदि इउटुबाव गुगल एडसेन्स मोननो हादोंमोन। नै गाइस गुगल एडसेन्सआ गुगल एडसेन्सआ बिदि जायो जेनेबा जाय दा इउटुबार जेनेबा इउटुब सुरु खालामदों उनाव जेनेबा मोनगोन आरोना नोंसोरबो बेखौ मोनगोन आरोना। जास्ट दा जाय बिगिनार नोंसोरबो उनाव मोनगोन बेखौ नाजालांबाय थादो। बिदि जायो गुगल एडसेन्सआ। आं बेखौथ' जेनेबा भेरिफाइ खालामनायखौ खिन्थिला आरोना आङो। नोंसोर इउटुबाव गोबां भिडिअ दङ चेक आउट खालामना नाय। ओमफ्राय बेखौ गुगल एडसेन्सखौ मोननो थाखाय नोंसोर सानदों माबोरै मोनो होननानै। बेखौ मोननो थाखाय जेबो गिदिर खोथा नङा। 1K साबस्क्राइबार कमप्लिट खालाम ओमफ्राय बेनि उनाव वाट्स आवारखौ 4000 कमप्लिट खालाम। बेनि उनावनो गुगल एडसेन्सखौ नोंसोरो नैखौ मोननो हागोन। भिडिअखौ आं फ्रन्ट केमेरादो लादो नालाय भिडिअ माने नै आखरखौ बे आखरखौ उल्टाबो नुदो जानो हागौ। नोंसोर उल्टा नुदो आरोना। बेनि थाखाय जेबो नङा। नोंसोरखौ आं बुंबाय गुगल लिरनाय दङ ओमफ्राय बे एडसेन्स लिरनाय दङ। बेयो माने नोंसोर उल्टा जादों होननानै जेबो जेनेबा गाज्रि साननाङा आरोना। बुंनो गोनांबाथाय माने आङो बिराद लाकि आं नोंसोरनि एफा अननाय मोनदों। आरो नोंसोरथ' बाजैखौ बिराद अनखायो मिथिखायो आंखौ बारा अनो नोंसोरो बाजैखौसो बांसिन अनो। ओमफ्राय आरो मोनसे खोथा माने इयो दा आसान गानाखै नालाय माने दा न'आव भिडिअ बानायदों नालाय बेनि थाखाय आसान गानाखै आरोना। सोरबाथ' भिडिअ बानायनायाव देलायो मेकआप खालामो लिपस्टिक होनो माबाय आरो न'आव थांबाथाय आजां थायो माने इयो बिदिनो भिडिअ बानायफाबाय आरोना। जेबो गाज्रि साननाङा आसान गानाखै होननानै। ओमफ्राय आरो सिन्दुरा दङ आरोना नुवाखै आरो फिसानो फोनदो सिन्दुरखौ। नोंसोर बेखौ गाज्रि साननाङा आरोना। ओमफ्राय गाज्रि कमेन्ट हरनाङा आरो। स' गाइस आङो भिडिअखौ गोलाव खालामनो होननानै सानला आरोना। आं भिडिअखौ बेसिमावनो दोनथ'नोसै। मानो होनबाथाय बुंनो गोनांबाथ' माने गोबां खोथा थायो आरो गोबां बुंलांनो हायो। होमबाबो आं दा बारा बुंथ'ला। ओमफ्राय नोंथांमोना उनसिमबो बेफोरबायदिनो सापर्ट खालामबाय थागोन बेखौ आं गोसो गोरबोनिफ्राय हास्थायनाय थाबाय। आरो नोंथांमोना सापर्ट खालामखागोन आंखौ मोजां मोनोबाथाय। आरो भिडिअखौ मोजां मोनोबाथाय लाइक खालाम आरो मोजां मोनाबाथाय डिसलाइक खालाम। आरो कमेन्ट बक्सआव फैनानै गाज्रि कमेन्ट दा हो। नों जुदि भिडिअखौ नायनो गोसो गैयाबा जेनेबा सोरबाफोर होनदों आरोना भिडिअखौ नायनो गोसो गैयाबाथाय नोंथाङा भिडिअखौ नायालासिनो थां। होमबाबो डिसलाइक होनानै थां। होमबाबो गाज्रि कमेन्ट दा हर। ओमफ्राय आरो उनसिमबो सापर्ट खालामबाय थागोन बेखौ आसा खालामनानै आङो गासैनिसिमबो बाय बाय। थेंक इउ स' माच।